खुलुमबाय लोगोफोर आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव आं मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरलायबाय लोगोफोर दा नायलांदो आं मा खालामनो नागिरदों सबायजों साम' संनो नागिरदों आरोखि ओमफ्राय आङो सायनाय ओमफ्राय सुनाय ओमफ्राय मा होनो दाननाय मानजिनायफोरखौ आङो भिडिअ खालामनो हायासै ओमफ्राय आं डाइरेक्टलि मा संनायखौल' भिडिअ खालामसै आरो लोगोफोर बयबोथ' मावखायोना बिदि खामानिखौ बयबोथ' जानो रोंखायोना थेवबाबो आंनिखौ एसे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोसेनो मोनसे खावलायनाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिफ्राय आं हेफाजाब लुबैदों जाहाथे जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिसोरो मानि आंनि चेनेलखौ सापर्ट होलांबाय था ओमफ्राय साबस्क्राइब होना हो लाइक शेयार खालामना हो आरोखि ना ओमफ्राय बिदिनो नायलांबाय थादो ओमफ्राय आं जाहाथे बिनिफ्राय साबसिन भिडिअ खालामनो हायो आंनो हेफाजाब नांगौ जादों मदद नांगौ जादों बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय जायफोरा माइनि चेनेलाव गोदानै नुजादों बियो माइनि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ना ओमफ्राय आं दा संनोसै नायदो नायलांबाय थादो स्टार्ट खालामसै आं नै नानिया गाबदों नै साम'आ बेखिनियानो माने आङो दै गुदुंजों एसे सोमनानै सुनानै लाखाबाय आरोखि ओमफ्राय दा आं एवनोसै दै गुदुंजों सोमाबा आं जानो बायो साम'खौ सामब्राम आं दा साम'खौ एवनानै लानोसै नै साम' ओमफ्राय आं दा नै खारै एसे होनोसै एवनायाव माने साम' एवनायावनो आङो खारैजों एरजायो आरो साम'खौ खारैजों एवफायोबा एसे साम'आ साबसिन मोनो आंहा बेनिखायनो आङो साम' एवनायाव खारैखौ एसे हरनानै आं बेजोंनो एवफायो आरो आं दा खारैखौ एसे होबाय ओमफ्राय दाहाय होला आरो जाखिनि नांगौ बायदि आं बेखौनो होखाबाय आरो खारैया गोबाबमोन नालाय आं एसेल' होबाय सबाइ खारैनि अलरेडि आङो खारैखौ सरगारनानै दोनबाय थाखायो आरो अट'मेटिकलि ओमफ्राय दा बिदिनो रेडि दंखायोमोन नालाय होनानै हरबाय आरो ओमफ्राय दसे एवबावनोसै आरो मा खारैजों एवोबा माने साम'आ साबसिन जायो जानायफ्राव मोजां मोनो आरो ओमफ्राय नै खारै होखांनानै बेबायदि जाबाय साम'नि महरा खारै होनानै दहाय एवदोंमोन ना आङो दा बेबायदि जाबाय आरो आं दै होथ'वाखै खारै होयोब्ला एसे गोजा जाखायोना गोजा नुबाय आरो ओमफ्राय आं नै बानलु होनोसै बानलु गोरान मानि देनाय दंमोन नालाय बानलु गोरान होयोबा एसे साबसिन नुयो ओमफ्राय गोथांबा एसे सोमदेरदेर नुयो आरो ओमफ्राय गोरानजों होफायोबा माने रोमोदो साइज गोनां नुयो आरो ओंखायनो बानलु गोरानखौसो देदों दा आं बेखौ होनोसै बानलु गोरानखौ होनोसै आरो दै एसे मलायनानै लाबाय आङो हरबाय आरो ओमफ्राय एसे एवबावनोसै माने जेसेबांनो मोजां एवो साम'खौ इसिबांनो माने ओंख्रिया गोथाव जायो आरो साम'फ्राबो माने मोननो गोरा नालाय एवनायफ्रावनो मोजां एवखानांगौ जायो आरो
ओमफ्राय आं बारा बानलुनि दैजों दसे एवबावगोन आरोना। बानलु होखांनानै दसे एवखांनानै आङो दै होबानै एबारनिया मोनथायनाय होबाय आरो दैखौ। बेनिफ्राय होला आरो। गोथाव जासिगोन। बे जाहैबाय सबाय। सबायखौ सुनोसै एबार। थांना फैगोन। लाजाबो मालाय बिसो संनायखौ नेबाय थायो गावहाथ' खामाय रोङा। आं दानिया सबाय होनोसै दे। दानिया खोबनानै होनोसै ओमफ्राय गाबनोसै आरोना। सबाय रुइसान्दि मानि कुकार गाबसान्दि आङो दुन्दिया लांफैबाय। नैबे दुन्दिया जोंहा गामलायावसो गायदों। ओमफ्राय सामब्रामा नै बिदियावसो गायनानै लाजोबदों आङो। दा बेखौनो लांफैबाय। नैबे सामब्राम गुफुर आरो बेखौ खाग्रोबाय आं। ओमफ्राय बेबो गुफुर। ओमफ्राय नोरैहाय गोजा गायनाय दङ नै बिसोर लाइ गोजा आरो गासिबो लाइ। बेबो लाइ बेबो लाइ। ओमफ्राय दुन्दिया नैबे दुन्दिया जाजाबाय लाइआबो। नै दुन्दिया बे गोरलै गोरलै जाथ'वाखै आरो। ओमफ्राय नैबे सामब्राम पियासखौ आं नैबेयाव गायदों आरो माबायाव 5 लिटारनि बे दुंग्राखौ आं हाख' बेयाव गायदों आरो। बिराद मोजां जादोंमोन। दा ओमफ्राय बेखौनो जायो जोंहा। नै खोबसोबाय आङो। उफाय गैया हायानो गैया नालाय बेफोरबायदि माबा मोनसे बेब'स्था खालामनानै जानांगोन। माथो खालामनो दामा बिराद गोसाना। बेदराथ' सामब्राम बेदरा नोङो 70-80 केजियावनो। ओमफ्राय उनाव एसे खमायाबो दा बेबायदि आरो। ओमफ्राय नैबे पाइप होदों आं गेजेरजों। माने बेजों दै हरो आरो आङो। ओमफ्राय ओरैहाय जिङाव दायो कुकारा गाबबाय। नै माने सबाया रुइबाय आरोखि। ओमफ्राय आं दा बेखौ खेवनोसै। माने सबाय रुइबानोथ' साम'आबो जाखागोन ना एखे समान रुखादों नालाय। ओमफ्राय थाब गेवनायनि थाखाय आङो दै फिबाय आरोखि कुकाराव। नङाबाथ' नों गोबाव लायोना गेवनो। ओमफ्राय आङो दै फिनानै दा बेखौ खेवबाय आरो। नायनोसै सबाया रुइदोंना रुइयाखै। आंनिबाथ' रुइबाय। एसे गोबावानो गाबहोबाय आङो। नायनोसै आरोना। आं बेबायदि कुकाराव रुबासो साम'खौ मोजां मोनो। माने सोरबा सोरबाथ' बिदिनो साम'खौ आलादा ओमफ्राय एवनानै ओमफ्राय सबायखौ आलादा रुनानै सागं सायोना। ओमफ्राय बेबायदिखौ बांद्राय मोजां मोना आरो। ओमफ्राय माने आं साम'खौबा मोनगोन ना मोनाखै बेबायदि सानो आरो। ओमफ्राय नोङो समान रुखायोबा माने सागंबो सानाङा। नोङो मोजां रुइयो आरो। कुकार नङाबाबो नोङो दोफोरावबो थौफोरावबो समान रुफानो हायो आरो। सागं सालायनो नाङा होनबाना मोजां जायो आरो। दा आं नायबाय नै रुइबाय आरो। ओमफ्राय दुन्दिया सामब्राम होनोसै दा। बिराद मोजां रुइबाय। नै जा साइज जाबाय रोमोदोनो। बानलु गोरान होदों नालाय आङो। ओंख्रिया माने कालारा मोजां नुबाय आरो गोमोनो। गोथाङैबाथ' एसे सोमलेबले नुयोना। नै ओमफ्राय साम'आ माबाया सबाया रुइबाय। दा एसेल' जबनांसिगौ बियो। बे एसे जबबानो जाबाय आरो। आङो दुन्दिया सामब्राम हरनोसै आरो मस्ला मस्लि हरनोसै एसे। जा साइज जाबाय। नै जि मोजां गोदौबाय। बेबायदिखौ मोजां गोदौबासो मोजां मोनो आङो।
माबा अर फिसाजों थोब्ले माब्ले गोदौबाथाय आङो बारा थिग मोना आरो माने ना बेदरफोरखौ मोनाखैदां सानो आरो साम' सामब्राम होनसै आं दानानै सुनानै लाबाय खानानै लायनाय सामब्रामखौ नांगौ सामब्राम होबाय आङो दुन्दियाबो होनोसै मस्ला मस्लिबो होनोसै आरो एसे दुन्दियाखौ आं सुनानै लाखाबायमोन नालाय ओमफ्राय दुन्दिया होनोसै आरो एसे गोनां होनोसै आङो दुन्दियाखौ माने दुन्दिया सामब्रामनि ओंख्रियानो आलादाखा दुन्दिया सामब्राम बिलाइ दंबाथाय माने ओंख्रिया बिराद गोथाव जाखायो आरो मेसेंनि ओंख्रिया जिरा देनाय दंमोन ना जिरा सामब्राम गुफुर देनाय दंमोन बेखौ एसे होहरनोसै आरो ना बांद्राय नङा एसेल' बांद्राय होबाथावा ओंख्रिया थाबा जायो नायदो ओंख्रिया नै दुन्दिया सामब्राम होनानै माबायदि जाखो मोजां जाबाय नै साइज गोनां नुबाय गोनां नुबाय आरो दुन्दिया सामब्राम होबाय आङो साखिनायनोसै दा माबायदि जायो संख्रि साखिनायनोसै आङो बरिया गोथाव जाबाय संख्रियाबो खनसेनो जाखाबाय होनांला नानिया साम' जादों आइ ओइ साम' ओंख्रि नै बिराद साइसखा दिनै साम' ओंख्रिया थावगोन ना थावाथाय आंथ' गोथाव मोनदोंमोन साखिनायनायाव गोथावथार ना बरिया टेस्टि सोबखावथारनोसै नुवा आंबो सोबखावथार गुदुंथार गरम एसे गोबाव जाबायमोन ना साम' जायैया गोथावथार बिदि गैयाना मोनसे मोननैयालाय थाखायोब्रा एखमबा गिदिर गोरा मोनथारोना जानायखौबो थाबथार नों बाहाय मा गारबोखो नै आजि जाबाय